आंबायनो चिनि नगानाव गाखि संनांगौ माइमु संनाय दंनाय मानि ओमफ्राय माइमु संनाय दंनाय थाखांके इंदारानो खरं खरं दामलगी सानो खानि दुकान जरा गुरुबि दंनाय आहायनो बेरायलाय दंनाय जोंके बुखाया साव गांनि इंदारानो सागा दाबु ता थांसिदि सामानि बर' आतालांनाय रं सावता इंदारानो कुनुया दारा हादे गानो साव बाजै हादे कुनुया जों इसे जरासे थानाय दारानो हासाल तलांया साव ओमफ्राय तलांमा बरे गांखाय बरफ बियामुनि दारानो तलां थांगा आं साइमानिया ओमफ्राय आधा घन्टा रक दङै आं दारानो कल खायमा बरे ओमफ्राय दारा सावानो आं फाय दङ जागावनो सरगो सावता ओमफ्राय बवानो सावो आं फाय दङ आं जागानो सरगो तावाना दिनो माइरं नुखांखाय आनो कल खायदि सावो ओमफ्राय आं सागा तातारिनो खायदि आयं ता थांदि सागा ओमफ्राय ब थांया सावो गाबोनि 1 घन्टानि परे ओमफ्राय न'नि दारानो साहागा आं ताय बानजि दिया आं बखर जतन फाति थांबाय क्या आनो किसा बानजि फायदि सावो गाफ्रुगा आं खाब्रुमै थांगा नंगौ जागा होननाय गाबै आं खाब्रुम थांगा ओमफ्राय बरफ दाराथ' आफ्रुकुन साइमालिया फिदिं थांगा ओमफ्राय फैबायबो गोबां मा फायजा बिन बखरनिबो फायजा फिगंनिबो फायजा बखरनि फायजा बखर दिन जायगा जागा फातिका ओमफ्राय बुंनाय रखम ओमफ्राय सिन पारानि न सिनि बरफनो सिनिङो बबो सिनिङो ओमफ्राय ब सावैनो त आं साइमागा फाति मानि उलं का ओमफ्राय बवानो साइखनारगा आं बनो आ लास खजावैनो आं बनो संगा दनो साबावबो हायखाय संमान बरे बवानो सावो ओको आं बरंनो सिनि दङ ओमफ्राय बरंनि मुंगा ओमफ्राय सिनि पारानि न सपन ओमफ्राय ते माख्रु ता बिनि पाराव माख्रु बिनि हिरन सिपिया ओमफ्राय ते आशिष कुमार बाय खरसा साबखां पसनबो दङ पसन वाइगि दानि मेम्बार संजाक्ता माने मेम्बार या बवा हानि संजाक्ता ओमफ्राय पसन दङ ओमफ्राय ते अजित कुमार से आसल बनो बखर फातिरि बुनाय बनो मकल टस खनै बनो बरफ सिनिया जाखायै बिनि बखरगो रड बाय मामं सिरिखु ताय फिकुं रगो बासम रड बाय दासा बाय बोरिखा याको बरफ बनो मा बाय बुमानि बखरगो बुमानि याको ताकि फुरुंखाय बिनि याको नांखादा ओमफ्राय नांखांखाय दाबो बयाक बिनि याक फिसायनिया गनरगले बरगो पारा कासेनो बुनाय रक बाय ओ पारानि बतंगो 3-4 जना ओमफ्राय सिनि पारा किनानि बतंगो ता तामनि बागै बलायखा बोले साइदे मानसा तामनि बागै बलायखा ओमफ्राय बरफ सिनि सुतरं दं होना जों तो त्रिपुरा मथाव दं गांखे बरफ ओमफ्राय दाबो दं ओमफ्राय जोङो आगिनि सिनो बरफ सिनि पाटियाव बिसक सकाना रखनि सावो ओमफ्राय अजित कुमार ओमफ्राय जोङो दारो खुनुगो ताने सिनानि नंगो दिनै ओमफ्राय जों तो फानो बरनो कोन फानखाया ता ओमफ्राय दाबो जखन ते रेजा लोंमान परे गांखे रेजा लोङै बयसिन पारानि बरफ दाबो बरफ आंनि साइसंबो दाबो अजित कुमार थांबाय कबो सालिया ओमफ्राय बरफ नाबो नासिग्लाया जानि जाजा हाय खारलायनो हायंलाय दंनाय थांखाय अजित कुमार संबो खारि दंखा अ समायाव बुद रेजा खुरुंखाय ओमफ्राय आंनि साइस नगो फाय तुकुन मुसुसि आंबोनो माइसारि दनि दुआ बथाबो थांयाव बखतानि रगबो इसा मिसा बो माना खायनानि बाहायंति पारावंति निबो जालायनाय माना खायनानि नि बनंखका दुगानो आसुर नबोते कुनु खाया केबनि बो कुनु फानख्लाया मानिबो गायसमानो बखतानि बखरै सबायथानि बखरै आबं गांखाय सिनि रामथानि खामथुंनाय रसे किसा मिसा फाय खायबायो बरक आगि खायजामा गोनांलै के ओ रिंगि तालांनाय र जे साबो बरक के अमो गांखाय आं थासिंपुरु सायादिबा अजित कुमार ओ जे बुनाय रक न ए बुनाय ओमफ्राय रिङै तलांनाय गांखाय तो बनो रिंनाय ओमफ्राय सिनि रामथानि बरक नदो ओमफ्राय तामनि बागै ताम बनो आसिना जागायबाय रिङै तलांखा आबोखौ सायनाया दो ओमफ्राय बनो खा बुरुनानि टारगेट बायनो रिङै तलांखाना हाय मा दंखा आं गताबो न रक तामो नाय बरकनि बागै तामो बिचार नाय बरक न गांखाय जेमन आंनि सायनो टिके अजन लायो आं दाबो तो ओमफ्राय आं बरनो अबो हायखेनो खस्थ' मा होनो नांगौ जे बिनि सरिबो खस्थ' माखायनो बरनो बा खस्थ' खायनो मोसौबा जे आंनि सायनो अबो हायखे बुनाय र बरकबो
Obo haikeno tatari police bai romjang nang thung te bongno sajare nang thung jesakaino police rok phale jesapale borongno romoi telangai ani bisaini slaino sajari thung hane ang kobogo koyo jotono no te ang borongni mung to oro sairi kha tabu borok ano tebo phano o thamchini o thamchi o phano borok ano tebo paimano kisano rok jesakaino ang romo nei borongno sajare makhana thung Mungkin dorok sabuk sahur baik ya. Dorok tetap ramah tak kait dong. Nong lain ni je candidate bonus sahur ka. Di ang candidate nomia ang hospital sopaya sani ko saka Mohanpur hospital tongpur ang saka. Kaya ni sini sawo iko din ni bisi lai dongo tabu kaya ta. Tabu kaya sung mia ini roko kaya kol kaya suka bokol sini sekali ya. Sini candidate tamu kaya. Nong ni parani mungkin tamu. Sini paran mungkin subol sing. Subol sing apa biang pasing ko? Ezamara. Kau bujang lai darah ni mungkin. Buddha Deborma na. Ambai laikeno ang tini orang fung di sini darah Buddha Deborma na subol sini bo. Zemia horo je kot nang mana tu laikan angka kamza. Belai kamai tini ang orang fung di sini. Maisio aku kelayaku. Ang fung di sini darah nang health kena faizak. Ang amono kok kaisa kesana mo sungso tano kesa kufur he ke batam ti pramot hatam IPF ti jesapan utung sung takuk sung sinena ni nango je sini dofa joto je thansa na yongke abono sung puila sini bubagra ni je kok samne tinyo sung sori layan pagi sung thansa ni mario ni hindi te obo haike takuk bulai mani abo lekene saya abona koina mo sungo je jaga obo haije kotna ngui tongmani abono dakti na mothak laidi teseng nijini takuk nijini thunyo no sinina khai jotono ti prasang nang koyo ani bising teita hambai